खुलुमबाय लोगोफोर बड'लेण्ड यूट्यूब चेनेलाव नोंसिनो आं दिनै मोननै कड नाम्बार खोन्थागोन डायल नाम्बाराव डायल खालामबा गासैबो फननि इनफरमेशना नुजागोन लोगोफोर बे क'डखौ आं नोंसिनो खोन्थानायनि सिगां आं नोंसिनो मोनसे रिक्वेस्ट खालामगोन लोगोफोर नों जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामनो थाखाय जेबो फैसा नाङा फ्री एकदम फ्री नाथाय साबस्क्राइब खालामनायनि थाखाय जीमेल एकाउन्टखौ नांथारगौ लोगोफोर जीमेल एकाउन्ट नङाबा साबस्क्राइब खालामनो हानाय नङा जीमेल एकाउन्टखौ होनानैसो साबस्क्राइब खालामनांगोन साबस्क्राइब खालामनायनि थाखाय नों नैबे रेड कालाराव थुनानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे नैबे घन्टिखौबो एनेबल खालाम बे घन्टिखौ एनेबल खालामबा नोंथांनिसिम नटिफिकेसन सौहैगोन फैदो दानिया भिडिअखौ सुरु खालामसै लोगोफोर नों फैदो डायल नाम्बाराव फननि डायल नाम्बाराव फैनानै बेयाव डायल खालामनांगोन नाम्बार 1आ जाहैबाय *#006 हेस थुबानो नोंनि IME नाम्बारा नुजागोन लोगो हेस नोंनि फननि IME नाम्बारा नुजाफैबाय बाव बेनो जाहैबाय मोनसे आरो नाम्बार 2 *##*#*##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 #
3 6 hash star hash star थुबानो बाव अपसन फैगोन स्टार बाव नुनो मोनबाय नै फन इनफरमेशन दङ फन इनफरमेशनाव नायनो हागोन नोङो बाव बिदिनो सिगनेलनि गासिबो रमिं नांगोन नाङाखै बाव गासिबो नुनो मोनगोन नोङो नायनाय जिपिआर सार्भिस नेटवार्कआ मा इउज खालामदों नोङो बाव गासिबो नुनो मोनगोन आरो बेक खालामनो फैदो आरो दंबावो नैबे जाहैबाय बेनो इउजेस लोगोफोर बेयाव नुनो मोनो नों गासिबो नों फनाव मा इउज खालामो दा जेनेबा नै आं दा इउटुब इउज खालामदोंमोन नै दुइटा फार्स्टआव देखायबाय क्रोम इउज खालामदोंमोन फेसबुक जीमेल गासिबो इउज खालामो गासिबो देखायजोबगोन नों माला इउज खालामा खयथायाव टाइम गासिबो देखायजोबो जोबोद मोजां बियो आरो मोनसे दंबावो सरि बेक आरो मोनसे नैबे वाइफाइ इनफरमेशन वाइफाइआव होनो दा आं वाइफाइ अन खालामाखै वाइफाइ अन खालामबा देखायो बाव गासिबो वाइफाइनि इनफरमेशन देखायजोबगोन बाव नुनो मोनो नोङो नै लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो दाबावदे लोगोफोर साबस्क्राइबथ' खालामबा आंनि चेनेलखौ अननानै प्लिज लोगोफोर थेंक इउ भिडिअ